दिनै सांग्रां ब्रह्म सारा जि बाथ्राखौ बुंदों जे आङो नमिनेसन होगोन प्लास आं गेलेगोन जि गेलेगोन होनदों बिथाङा गेलेगोनबो माने बे गेलेनो बा लिडार जानो चान्स लादों बेनिखायनो आं रायजो राजाखौ खावलायदों बेयाव लिडार जानो बा थाखा फैसा आरो 5 बोसोर खामायनो थाखाय सुबिदा होनो नाङा बेखौ आरो बिथांमोन नैबे सुइजोनाव चिरां दुवाराव जि इलेक्शन 22 तारिखआव जि इलेक्शन जागोन बे इलेक्शना इउपिपिएलजों जानाय नङा बा खाम्फा बरगयारि सारजों जानाय नङा बेवहाय सांग्रां ब्रह्म आरो बिपिएलजोंसो टक्कर जागोन होननानै आं सानो बेयावनो नैबे चेनेलखौ नायगिरि रायजो राजा गासैखौबो आं हामबाय होदों नंगौ दिनै हाग्रामा महिलारि सारा चिरां डिस्ट्रिक्ट 14 नैबे चिरां दुवाराव जिहेतु सासे केन्डिडेट हिसाबै दिनै हाग्रामा महिलारि सारा दिनै बिजाथि दाख्लैनि 3 तारिख नमिनेसन 1 तारिखआव नमिनेसन गथायबाय बिनि गेजेरावनो दिनै हाग्रामा महिलारि सारा दिनै प्राइमारि भिजिट खालामनो फैदों आरो गासैबो प्रेसिडेन्ट सेक्रेटारि महिलानि युथनि गासैजोंबो रायजो राजाफोरजों मिट खालामथ'नाय जायाखै जिहेतु प्राइमारिनि माखासे कर्मिफोरजों सिनाखि जानो फैबाय बे मोनसे आरो बेजों लोगोसे हाग्रामा महिलारि सारा नैबे 14 नं चिरां दुवारनि जि समस्या बे समस्याखौ मावनो थाखायनो दिनै चिरां दुवाराव हाग्रामा महिलारि सारा केन्डिडेट हिसाबै दिनै नुजाफैदों बिनि गेजेराव दिनै हाग्रामा महिलारि सारा मोजां आपडेट दिनै प्राइमारिनिफ्राय मोनबाय आरो हिसाब होबाय जे हाग्रामा महिलारि सारा देरहानाया जोंहा बेवहाय रोखा डक्टर सांग्रां बसुमतारिया बेयाव बिजाथि महरै गसंदों जितु डक्टर ब्रह्म सांग्रां सारा जितु दाख्लैयो 2 तारिखआव बियो नमिनेसन गथायबाय डक्टर सांग्रां हिसाबै बेनो थाखा फैसानि आंखाल गैया 1 नाम्बार 2 नाम्बार बियो सासे प्रमद बर'नि सासे ओएसडि आरो बेजों लोगोसे दिनै सांग्रां ब्रह्म सारा जि बाथ्राखौ बुंदों जे आङो नमिनेसन होगोन प्लास आं गेलेगोन जि गेलेगोन होनदों बिथाङा गेलेगोनबो आरो बिथाङा मालाबाबो सोरनिबा आथिं सिङाव थाग्रा नङा मानो होननानै बुङोब्ला बिथाङा जुदि गेलेयामोनबा दाख्लै बिदिनो रिलियाव माबा प्लेट सावनाय आरो बिसिबां मानि दिनै ब्लकनि प्रेसिडेन्ट बिरदाव बिथां रिजाइनेसन लेटार गारदों भाइस प्रेसिडेन्ट रिजाइनेसन लेटार गारनाय आरो सांग्रां ब्रह्म रिजाइनेसन लेटार गारनाय बेफोरबायदिखौ बिथांमोना मावनाय नङामोन गतिके बिथांमोननि गेलेनाया जोंनि दा ससियेल मिडियायाव जिहेतु बिथांमोना गेलेथारगोन होननानै रायजो राजानि सिगाङाव प्रसार होखाबायब्ला जानो हागौ बिथांमोना गेलेथारगोन आरो बिथांमोन नैबे 14 नं चिरां दुवाराव जि इलेक्शन 22 तारिखआव जि इलेक्शन जागोन बे इलेक्शना इउपिपिएलजों जानाय नङा बा खाम्फा बरगयारि सारजों जानाय नङा बेवहाय सांग्रां ब्रह्म आरो बिपिएलजोंसो टक्कर जागोन होननानै आं सानो फेरेंगाखौथ' आं मा बुंबावनो जिहेतु बियो 14 चिरां दुवाराव 5 बोसोर रायजो राजानि बियो खामानि मावनांगौखौ गोबां जायगायाव बियो मावाबाथिनो थाखा फैसा बुथुमबाय सेकेन्ड टाइमा जादों जाहैबाय बियो बेवहाय जुदि गेलेबावोमोनबा फेरेंगा सारा बेवहाय रायजो राजाया बियो भट होआमोन गतिके बिनिखायनो बियो बिनिफ्राय एरायनानै दस्रा समस्थियाव थांगोन दा बे जाय समस्थियाव थांदों बे समस्थियाव थांनायनि रायजो राजाखौनो आं बेखौनो बुंनो लुबैदों जे फेरेंगा बिथाङा जे 14 नं चिरां दुवाराव 5 बोसोर बियो सरकार सालायनानै थांबाय सासे परिसिएम जानानै बियो बेवहायनि हाल सालखौ मिथिखाबाय बियो बेयाव जेंखासिगोन बेखायनो बियो दस्रा समस्थियाव बियो थांबाय आरो बेवनि रायजो राजाफ्रा मोनसे बाथ्राखौ बुजिनांगोन जे फेरेंगाया जुदि बे जायगायावनो जुदि देरहानायनि लामायाव दङमोनबा बा रायजो राजानि मोजां खामानि मावनाय मोनबा बियो दस्रा समस्थियाव थांनानै बियो गेलेनांगौनि बिना गोनांथि गैयामोन बियो बेयावनो गेलेगौमोन बेयावनो देरहागौमोन नाथाय बियो रायजो राजानि मोजां खामानि मावाखिसै रायजो राजा बेखौ सैला बिनि थाखायनो बियो दस्रा समस्थियाव थांनानै बियो सुबिदा लानो नागिरदों बेखायनो रायजो राजाखौ आं खावलायदों जाय 14 नं चिरां दुवारनिफ्राय बियो दस्रा समस्थियाव थांदों बै समस्थिनि रायजो राजाफ्रा सांग्रां जा बिसोरो रुलिं सरकार हिसाबै थाखा फैसानि थाखाय लालाद देखायहैनोबो हागौ गतिके मोननै समस्थियाव बे गेलेगोन निसिमा आरो
এটাতো কি আছিল বাউখুংগ্ৰি এই দুটা সমষ্টি বাউখুংগ্ৰি আৰু নিচিমাত খেলিব নিচিমাতো জেমছ হাৰৰ লগত এই ওচৰতে আহিব নোৱাৰে এনেকুৱা অৱস্থা মই যিটো ফিল্ডত গম পাইছে बेनिखायनो आं बेखौ बुंदों जे बाउखुंग्रियाव दिनै फेरेंगा रन्जित बसुमतारिया थांदों जिहेतु बेयाव रायजो राजाफ्रा साननांगोन जे फेरेंगा बसुमतारिया मानि थाखाय 14 आव गेलेयाखै मानि थाखाय दिनै बेयाव गेलेया माथिनो दस्रा मोननै समस्ति गेले मोनसेखौथ' 14 खौ लाफानांगौमोन मानि थाखाय लाफानो हायाखै जिहेतु बेयो रायजो राजानि मोजां खामानि मावाखै बेखायनो बियो दस्रा समस्तियाव थांनानै बियो गेलेनो बा लिडार जानो चान्स लादों बेनिखायनो आं रायजो राजाखौ खावलायदों बेयाव लिडार जानो बा थाखा फैसा आरो 5 बोसोर खामायनो थाखाय सुबिदा होनो नाङा बेखौ आं बुंदों